गेट लांगोनासिम मोनफैबाय दानिया लोगोफोरनिखौ नायलांबाय थादो सिङावबो ओरैबायदि मानसि जाखादों आयु लोब लोबनो ओरैबो नै हिनजाव गोदान बिमा बिफा आरो नै ओरैहाय माला चेन्ज खालामदों आरोना माने सानैजों मोनसे जागोन नालाय माने माला गोलावखौ गाननायसै आरो नैबेहाय नैबे हिनजाव गोदान हौवा गोदान बिमा बिफा फैयो हनै ओरैबायदि आयु नै आदा सोमदोमोनना फैदों ओरैबायदि मानसि जाखादों आयु आयौ ओरैबो नै मानसिया नैबे सालबिसना गान खननायसै आरो दसे गान खननानै होसिगोन बिथाङा नायलाबाय था लोगोफोर ओरैबायदि मानसि आयौ ना ओंखाम माबाफोर ओरैबायदि गुवार